थांसै आंहा थांसैबो आरो दसे थाथ' नांला थाथ'ला आंहा न'आव खामानि दं दे होमबालाय थां जागोन दे मालाबा लोगो मोनगोन बिबारि आब' माथो मोस्रोम आगै फैदों होननाया अबावथं जुमुना आगै नोङो मोस्रोम आगैखौ सिनाय हायाखै थर' अबाव गैलालै जुमुना आब' आंलाय माथो जाखो नोङो मोस्रोम आगै नंमारगौना नंमारा माथो एसेबां फावदार रखम गुफुर जालांबाय एसेबां गोसोम मानसियानो नंलाया थायो आङो आरो आया सोरथो एसेबां गुफुर जालांबाय नोङो ओमफ्राय टिलुआलाय गैया बे न'आवनो बारा ओरै थाबाङा सकाव थांदों खोना बिबोसो सोलायबाय खोना सेंग्रायानो देरबाय खोना थेवब्लाबो बेलेगा बेलेग र' मोस्रोम आगैया एसेबां गुफुर जालांबाय आं आसरित मोनथारदों दे मा लानानै मा फोननानै एसेबां गुफुर जागोन नोङो मोस्रोम आगै दिनै बुंनाय आंबो लागोन आंबो फानगोन माथो लाबावनो आरो जि मोनो बेखौनो लायो आङो आब' आयु ओमफ्राय जुमुना आब' नों फैया फैया दिनैसो जोंहाखौ बोरै गोसोखांखो एसेबां बोसोरनि उनाव आं न'आव थानानै सुखुवाखै मिथिगौना आया बेसेबा गिदिर बेराम जाना दङ मा बेमार आगै केन्सार मा बेमार जादों आया गोलैनासो दङ डक्टरनियाव लाङाखै नामा आगै खेबसेबो लांदों डक्टरालाय बुंदों मोजां जागोन होननानै जुदि दानिफ्रायनो नायोबा माने दासो जाहांदों दा आरो आइखौ नायनो थाखाय फैसायानो गैया फैसा गैयाबा आइखौ बोरै ट्रिटमेन्ट खालामगोन देनाय आं दा बेखौनो सानै माथा गरम जाना दङ आं दा अबाव फैसा मोननो आइनि ट्रिटमेन्टनि थाखाय आं जेरावबो फैसा बिबथिंदों एसे हागौबा नोंसाबो आंनो अननानै एसे होदे आब' नङाबा आइया थैलांगोन आइया थैबा मा जागोन आङो सोरजों थागोन आंखौ सोर अनगोन आं सोरखौ आइ होननानै गाज्रिगोन जुमुना आगै सिरि था गाबनाङा हामगोन दे आनैया जागोन दे आंबो बेसांखिनिखौ हागौ एसेबांखिनिखौ होगोन दे थेंक इउ बिबारि आब' थेंक इउ आइखौ बासाय जुमुना आब' गाबनाङा आंबो एसे होगोन दे थेंक इउ मोस्रोम आगै थेंक इउ आइखौ बासाय नङाबा आं आइखौ मोननाय नंला एसे जानायावनो थाब नायनो होदों डक्टरा दा नायहैनोबो फैसायानो गैया थाइसेबो जुमुना आगै जों दङना गाबनाङा जागोन दे आब' गाबा आब' आं फैनायावबो जेबो जाना फैयाखै ओंखाम दङना ओंखाम उखैबाय आंखौ औ आगै दङ दे ओंखाम दङ आंबो जासिनो बावदों आं आरो नोंखौ जाना फैनो रखम मोनदों मोनानायखाय आरो ओंख्रिया गुसु जाबाय खोना आं फुदुंहैनि दे थां आंबो मोसौखौ लाबखो नायहैनि र' दे थां आब' बिबारि आब' फैसा बिनायखाय गाज्रि मोनदों नामा मोनाखैलै आगै मानो गाज्रि मोननो देनाय आगै नोङो जिरायथ'नाय र'नाय आङो मा दङ मा गैया नायहैनो ओंख्रिखौ थां अब्लालाय मा एसेबां मोजां नोंसोरो आगै आब'मोन मा एसेबां अनो आइखौबो माथो फनखौनो खालामाखै आङो बावनासो दङ खालामनि र' दानो आइया बेखौनो आरो गोमादो होनना सानबाय थागोन आंखौ मा जुमुना बिमा आनैया केन्सार बेमार जादों औ टिलु ओमफ्राय दा जुमुनाया जोंनियाव फैसासो बिनो फैदों फैसा जोंफोरनाव फैसा बिनो फैदों मानो नोंनिया गोसोआव गैला नामा जोंफोरखौ आलासि जानो थांबा माबायदि खालामोमोन फैसाबो थाइसे हरखायामोन आरो माइ माइरं आलु बेसेबा थाखायोमोन थेवब्लाबो इसेबो बोथिसेबो हरखायामोन आरो जेबोखौनो जाहोखायामोन बा हांसोआ खम दंखायोमोन हांसो बिदैया ओमफ्राय एसेबां हांसो बिदै दैयोमोन दैसेबो एवना होआमोन जोंफोरनो आरो थांबाबो हर थाजानो बेसेबा गिखायोमोन आरो बोरैबा सैया खालामखायोमोन आरो ओमफ्राय गोसोआव दंना गैया नोंनि आब' जोंफोर टिभि नायबाय थाबादि जुमुना आब'मोना थाबनो बन्द' खालामना होयोमोन गावसोरनि सिरियेलफोरा जोबबानो गावसोरा नायखांबानो गैला आरो जोंफोर नायबाय थाबाबो बन्द' खालामना होखायोमोन जोंफोरखौबो सोङा आरो नायबावगोन नामा होननानै डाइरेक्ट बन्द' खालामना होखायोमोन दा साला नांगौ जानायखाय जोंफोरनियाव फैसा बिनो फैदों
नोङो बावलांनो हाजोबगो बेफोर बाथ्राफोरखौ नाथाय आं बावलांनो हायाखै गोसोआव दङ तिल्लु आंनियाबो नाथाय आरो दा मा खालामबावनो सिं जाना फैदों आरो बेरामाबो फिसा बेराम नङा केन्सार बेमारसो फैसा थानानैबो जुदि हराबा फाब नांगोन ना माया फाब नांगोन बेलाय माया फाब नांगोन गावसोरनिया बेराम जादों गावसोरा नायना लागोन जोंखौलाय मानो ट्रिटमेन्ट खालामनो जोंखौलाय मानो फैसा होलाबायनो आङो बिसोरनो इसेबो हरनो गोसो गैया मिथिबायना आरो बिसोरनि बायदि मानसिनो जोंफोर फैसा होआबाबो जेबो फाब नाङा मानोना जोंफोरनाबो सानसे समाव जेबो गैयामोन आइ आफामोनबोसो गैबामोन थेवब्लाबो बिसोरो मोनथिनायनोबो जोंखौनो थाइसे गरसे फैसा हरामोन आरो एसेबां माइरं थानानैबो एसेबां आलु दालि थानानैबो जोंफोरनो जेबो हरखायामोन आरो हाखराव एसेबां ना थायोमोन गिदिर गिदिर जोंफोर मासेबो ससेबो हरफेरामोन दा साला नांगौ जानायखाय जोंफोरनो फैसा बिफैदों हरनो गोसो गैया आं इसेबो बिसोरनो फैसा दा आरो जमुना आगैया बेसेबा गाबै गाबै बिदों आं आरो बोरैबा मोनदों मानो होनबा जोंफोरनि गोसोआ बिसोरनि बायदि अन्थाइ बिखानि गोसो नङाना बिसोर जोंफोरखौ जेरै खालामो जोंफोरबो बेफोरबायदिनो खालामनांगौलै हागौबा रखर नांगौ जानायखायसो दासो फैसा बिफैदों जोंफोरनियाव बिबारि आब' मा जाखो जमुना आगै बिबारि आब' जोंहा आइया बिमारि मानसिबाबो गावनि बिदाखौ फन खालामदोंमोननो फैसा बिहरदोंमोननो ओमफ्राय जोंहानि आनैया आइखौ रायहरदोंनो बिमारि मानसिखौनो सोरबा बेफोरबायदि रायहरो आरो आं जोबोद दुखु मोनदोंलै फैसाखौ हरनो गोसो गैयाबा हरा होनना डाइरेक्ट मानो बेफोरबायदि रायहरनांगौ दा मा जागोन आब' रावबो जुदि जोंहाखौ मदद खालामाबा आइया जोंफोरखौ गारना थांगोन आं सोरखौ आइ होना गाबज्रिबावगोन जमुना आगै नुदोंना तिल्लु बेफोरबायदि गाबबाथाय आं बोरैबा मोनोलै दे एसे हरबानो जाबाय माथो खालामबावनो आरो आंबोलाय एसे बोरैबा मोनो बेफोरबायदि सिगाङाव गाबना दिन्थिबा हरबानो जाबाय एसे औ जागोन दे आबा नेरसोन फैनाय आबा ओजों मायो आयै माबा आबा बिहामजोआलाय माला फैगोन न'आव सानथामसोनि उनाव फैगोन होनदों आयै ओमफ्राय आबा एबारो बियो न'आव फैबाथाय फ्रिजखौ लाबोफाबा हामगौमोन फ्रिज माथो मोस्रोम बिहामजोखौ सिगां बुङोमोननो फंबाया हाबा हरबाथाय नोंनो फ्रिज हरगोन होननानै दालाय माथो बेसेबा गोबाव जालांबाय फ्रिजखौनो बायना होआसै माथो आयै नांलायालै नोङो मानो फ्रिजखौ लुबैबाय थादों बायगोन ना न'आवनो गावसोरानो माथो हरनो होनना बुंदोंमोननो बेनिखायसो बुंदों लायो बेनिखायनो बुंना लानाङा मोनथिबाय आरो बुंबाथाय हरनांगौबो आरो न'आव मा गैया बिसोरहा एसेबां धोनि खररपति मानो फ्रिजखौनो हराखै बिसा दाबो हरनांगौ ना माबा मोस्रोम बिहामजोआ जुदि नोंनो फन हरोबा फ्रिजनि बागै रायज्लायालै आङो मानो रायज्लाया जानो बावना थानोबो हानाय ना माइखा हरनो होननानैनो बुंखादोंमोननो नंमारगौ दे आदा मोस्रोम बाजैनि माथो फ्रिज हरनो होननानै बुंदोंमोननो मानो दाबो हरमाराखै माबोरै रायज्लायना फ्रिज नांगौ न'आव नुवाखै गरम बोथोर सफैबायानो ओइ ला सिं नाङा आंनो जोंहा न'आवनो बायगोन ना आरो मालाय हरनो गोसोबा गावसोरानो हरगोन ना माखौ बेलाय बिलायनांगौ जाखो हाव जोंथ' बियाखैना गावसोरानो माथो बुंना लादोंमोननो हाबा हरबाथाय फ्रिज हरगोन उमुक तुमुक मायबा मायबि हरगोननो होननाबो बुंसोदोंमोननो बेनिखायसो बुंदों लायो गोदाव सोराव नोंसोरबो माबा नुदों नोंसा आदाया बेदिनोबो बेंग्रासो जाम्बासो बिनि जायगाया जुदि गुबुन जानाय मोनबा बा हिनजावनि न'खरनिफ्राय मा लुथियामोन औलियायै माबा आदाया बेंग्रा रखम माबा बिनोबो रोङा इसेबां धोनि बिसोरहा फ्रिजखौनो दाहालागै बिला जोंफोरथ' फ्रिजखौसो बुंदों लुबैदों गुबुनफोर बायसिबाथ' सारि सायखाखौसो लुगैगौमोन नंगौ थ'र' आयै माथो बुंबावनोलै आंना फिसालायानो आब्राद्राय गादावरि आयं माबा बिबारि बाजै लाहानाव आलासि जानो थांगोन ना थाङा बैसागुआवथ' बिसोरा आलासि जानो लिंहरदों जोंफोरखौ ज'नो थांनोथ' गोसो जायो र' गांजेमा गोसोम रानि आयं नाथाय एसे लाजिनायबो मोनोहाय आङो मानो मोनथिबाय गावदाया माबा खोजाना खावनाय मानोथ' खावनांगोन नोंबो हा औहाय आयं माथो बुंबावनो आरो आंहाबो मा ग्रह नांदोंमोनथाय बै टाइमाव ओरैनोबाथ' आं जेबोखौनो खावफेरा माबा बैसानाव बिहामजो लानावसो मानो खोजानाखौ खावलाबायनांगौ देनाय सानबाथाय बोरैबासो मोनलाय लाङोहाय आङो नखथा नोंबो खावलाबायो
दे जि जाबाय आरोलै बावलांदो नोंखौथ' बिसोरो निमाहा होआखै नङाना निमाहा होदों औ नंगौ र' नंनाया जोंहानिया बिहामजोआनो बेसेबा मोजांथारलै गियानिथार बेनिखायनो आंखौ निमाहा होदों गुबुनफोर बायदिबा आंखौ गाज्रि मोननानै थागौमोन आयै आं सकआव थांनो नागिरदों मायबाफोर लाबोनो होगोन नामा जेबो लाबोनो होथ'आ दे आबा बिहामजोखौसो लाबोनांसिगौमोनहाय आबा मा जाखो माथो दाबो फैला बिहामजोआलाय मानो लाबोला एसेबां सना रखम बिहामजो आंलाय अबाव मोनबावनो दा नोङो थाबैनो लाबोनांगौमोन दा गुबुनफोरासो लांगोनहाय गिनायबो मोनखांलायो आंहा आयै बिबारिया बिदि नङा र' जुदि बिबारिया रावजोंबो थाङाबा बेखौ रावबो लांनो हायाथ' आंलाय लाबोनो सानदोंमोन बैसागुआवनो नाथाय बियो फैलानो माथो फावसायगासिनोहाय बिहामजोआबो मानोथाय फैनोनो गोसो गैला नामायोहाय ओहो बिदि नङा आयै बिहाबो मोनसे प्रब्लेम जागासिनो ना बेनिखायनो फैगौ बोसोराव पक्का फैखागोन बियो दे आबा फैगौ बोसोराव फुस्लायनाबाबो लाबोथारहाय बिहामजोखौ इस जागोन दे जेबो लाबोनो होलाबा थांसै आं फोजोंसारा दा माबा दावदै लाबो दावदै दावदै लाबोनांगौ दे जागोन दे एसे जिरायथ'नि आंबो थां गांजेमा गोसोम रानि आयं साहा फुदुङै थां बैथालि बुरि साला आंखौ इसेबो जिरायनो होआ इसे जिरायनो नागिरबानो माबा खामानि थिनो साहा फुदुंनाय दै गुदुं फुदुंनाय मालफा बानायनाय ओंखाम संनाय जाबाय ओंख्रि संदे थाइ बालि जों मानसियानो नङा आरो मिसिनसो बेफोरबायदि खालामथारो गावसोरा हले दाग्लाम दुग्लाम थाफ्लि बयै ओरैनो थायो माथो सानबाय थाखो दाबो थांला थांदो फुदुंथायनि र' बैथालि बुरि साला बाग्रा जाबाय बेबो खामानि मावनो आं गावखौसो सानगासिनो र' दा साला आंबो एसेबां मोजां गियानि मानसिया माथो ग्रह नांनायमोन बै टाइमाव बिसोरनि खजानाखौ नुनानै मानो मालायनि खजानाखौ खावलाबायनांगौ देनाय आंबो जिउआव आं मालाबाबो सिखाव खावलाहाय रावनिबो जेबो कसमसि भगबान इसोरनि कसम एसेबां सना रखम बिहामजो लानायावनो बेफोरबायदि सिखाव खावहैयो सोरबा मालायबा इसोरनि अननायाव खोजाना मोनदोंनो आं आरो मा सानलाबायनानै मा खोजानाखौ खावलाबायदोंमोन दै सानबाथाय आं गावखौनो गाव जोबोद रागा जोंनो ओंखारोहाय